नैबाव आथिंखौ सुनानै लाबाय थ्रोब हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेरावहाय आरोबाव सानडे स्पेशल पर्टालि ब्लग लानानै फैलायबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिन्थिखायो जे आङो सानडे स्पेशल पर्टालावहाय मा लानानै फैयो आङो अमा संनाय जानाय नोंथांमोनजों शेयार खालामो जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना मिन्थियाबो जानो हागौ जे आं एभ्रि सानडे नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामो बायदि आलदा आलदा आइटेमजों अमा संनाय आलदा आलदा रेसिपि नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलांबाय थायो आरोना दिनैबो जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय आं माजों संगोन मा संगोन नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय अननानैहाय थ' होमबा दिनैहाय भिडिअखौ स्टार्ट खालामसै थौदो ओमफ्राय खायसे खायसे आगैमोना बुंहरो आरोना आब' एसे स्ल' रायलाय होननानैहाय बांद्राय स्पिड जायो होननानैहाय थ' आङो लासै लासै रायलायनो ट्राइ खालामगोन आरोना दा लोगोफोर होमबा नोंथांमोनजोंहाय आङो दिनैहाय रेसिपि आरो मुकबांजों लोगोसे नोंथांमोना ब्लगबो नुलांगोन जे आं लोगोफोर माने बे सानडे स्पेशल पर्टालिजों लोगोसे दिनै माने आलासिफोरबो फैनो नागिरदों सानै आलासि दं फैगोन आरो बबे जायगानिफ्राय फैगोन सोर फैगोन दा ओमफ्रायहाय बेखौ नोंथांमोनजों आङो दा शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अननानैहाय आरो दिनै जे आं माजों संगोन माब्रै संगोन दिनैनि माबा रेसिपिया ओरैबायदि सिम्पोल बेखौ बयबो जाखायोखा थेवबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना थ' आंखौ दाख्लैसो सानैसो आगैमोनहा बुंबाय थादोंमोन जे एबार जानायखौहाय गोलाव खालाम गोलाव हो होननानैहाय बुंबाय थादोंमोन आरोना थ' आङो दिनैहाय नोंथांमोनजों जानायबो शेयार खालामगोन होननानै सानदों आरोबाव दाख्लैसो जों आंनि बियानैनि लोगो माने बियो बुंहरदों जाहैदों जे एबार नोंनि आनैखौहाय जानायखौहाय गोलाव खालामनो थिन ओमफ्रायहाय ओरैबायदि जा होननानै बुंदों आरोना दा मा ओंख्रिजों जानो थिनदों बेखौनो आङो बियानैनि लोगोनि होननाय बायदियै संनो सानदों आरोना माने अमाजों मैथाजों जानो थिनदे नोंनि आनैखौ होननानै बुंहरदों जाहैदों बिनि स्कुलनि सासे लोगो ओमफ्राय जानायखौहाय गोलाव खालाम आं नायबाय थायो आं नायगोन दे एबारहाय नोंसिनि आनैखौ अमाजों मैथाजों जानो हो होननानै बुंनो जाहैदों दा बेखौनो आङो दिनैहाय मैथाजों अमाजों जायैयाबो गोबाव जाखाबाय दा बे बाबुनि थिननाय बायदियै बाबुनि होननाय बायदियै आङो दिनै संनानै जानो सानदों आरोना आरोबाव माखासे आगैमानि माखासे कमेन्ट्सआवहाय कुइसन्सफोर फैबाय थायो आरोना अबे गामिनि होननानै सोङो खिन्थु आं गामिखौ खिन्थाखांखायोमोन आरोबाव बिदिनो बाबुआ बेसे इयार जाखो होननानै बेखौबो खिन्थाखांखायोमोन आङो दा होमबा आङो खिन्थालांबाय थागोन दे ओमफ्राय आङो दा संनाय खावनायखौहाय एसे स्टार्ट खालामनोसै नै हाखु दाखुबो जाबाय एसे आङो फुंनि जानायखौ जाखांखाबाय ओरैनो दहाय आङो फुङावहाय मुरि जादों ओमफ्राय जाखांबाय आरोना बेखौहाय ब्रेकफास्ट जाखांबाय ओमफ्राय दा सानसुनि संनायनि लाहार फाहार खालामसै थौदो होमबा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दे आङो दा माखासे कुइसन्सनि माने कमेन्ट्स नोंथांमोना जायफोर माबा मिथिनो लुगैदों गासिबो होजोबाबो आङो मोननैसो कमेन्ट्सनि माबाखौहाय होगोन आरोना सोंनायखौहाय एन्सार होगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांगोन आरोबाव बेबायदिनो नोंथांमोना जुदि माबाफोर मिथिनो लुबैयोब्ला माबाफोर बेबायदि कमेन्ट सेक्सनावहाय कुइसन खालामहरबानो जाबाय आङो बिदिनो सम सम ब्लगजों लोगोसे बे कुइसन्सफोरनि एन्सारखौ होनो ट्राइ खालामगोन आरो ओमफ्रायथ' होमबा दिनैबो नायलांबाय थाबानो जाबाय आङो दा मा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो खालामबाय थानोसै थौदो होमबा बेदरा नै बेयावनो लाबोखाबाय बेखौ रुख'ग्रोनोसै मोनसे माबायदि नै रुख'नानै लाग्रोसै आङो बेखौहाय जि मेजेम ज्लावथार मोदोमानो गैया माथो रुनानै लाग्रोसै बेखौ ओरैनो मैला रुख'ग्रोसै नै बेखौबो रुनानै बाथोन सिफ्लेनोसै मैया हानखानाय बियो दे फिउ बारदो दे अ फिउ नायगोन बिदि थोन हाबलाबायनायल' बेना नै बे सेरावबो आवगोलहाय आथिंखौ सोना लानानै नैबाव सोदोंमोन ना आयै नैबाव आथिंखौ सोनानै लाबाय थ्रोब बख'नो हायासै नै बेखौ हास'नानैसो बख'नांदों मालाय आथिं सोना लानानै नै मैला गजोब्बाय बेबो बिगुरखौ गारनोसैलाय सुखांनानैहाय आं बे बिगुरखौ गारखायो जोंना बिगुरखौ गारनानै जाखायो ओमफ्रायहाय दाख्लैहायसो मालाबा गाराखैमोन मालाबा थेवबो बिगुर गारनानै जायो आरोना जानाय टाइमावहाय नै खोमोना माबायदि सायो नै नुवाखै बुरनथार नै बेखौबो दहाय फुङावनो सोमनानै दोनदोंमोन आङो दाबो लोंरोङाखै लोंगोरसै आङो बेखौहाय सिया सिड्स बियो लोंगोरसै आङो दै होनानै दैखौ लोङोब्ला
जेब्लायबो जिरायनानै लोंनांगौनो ओंखायनो जिरायनानै लोंसै आङो जिरायनानै लोंखायो आङो जेब्लायबो ओमफ्राय लामा सामाफ्रावथ' उफाय गैयाबा गैयासै आरोना उफाय गैया खिन्थु जेराव जिरायनाय जायगा दङ माने सुबिदा दङ न'आव थायोबाथ' जोङो जिरायनो हायो नालाय ओंखायनो जेराव सुबिदा दङ जों बेयावहाय जिरायनानै लोंनांगौ आरोना बेबायदि गसंलाबायनानै ओरैनो लोंलाबायनो नाङा बे मोनसे नियम जाहैबाय दै लोंनायनि बे जिनिसखौ लोंबाय थानांगौ बेयो हेल्थनि थाखायबो ओमफ्रायहाय ओरैनो स्किनफोरनि थाखायबाबो बिराद मोजां आरोना ओंखायनो दा लोंनानै लानोसै नै दाबो सङाखैलाय संनोसै आङो गासिबो रेडि खालामजोबखानानै संनानै लानोसै दा नै मैथा खानानै लाखानोसै थ' मैथाखौ खाग्रोनानै लानोसै नै मैथायाबो बेयावनो दंखायो नै बेनिफ्रायनो खानानै लांसै खाग्रोनानै लानोसै आङो गोखै आराम जानोसै जि मोजां जाखादों मैथाया नै रेडि खालामजोबखाबाय मैथाबो अमाबो मस्ला मस्लि देनांगौ देखाजोबनोसै लाखाजोबनोसै गासिखौबो रेडि खालामनानै लाखाजोब बानलु आरिखौसो होनोसै आङो बानलु गोरान थाइनै नैबे बानलु राजाया बेखौ थाइनै होनोसै गोरान ओमफ्राय माबा पियास दरनै सारायाबो दहाय थारमाने फुङावहाय पनिर जाहोदोंमोन नालाय बिसोरनो बिदा फंबाय सानैनो पनिर एवनायावहाय एवनायनि थाव आरो बियो पनिर ओमफ्राय आलु एवदोंबोमोन बे थाव ओमफ्राय आङो होदेरासैबो जाखिनि दंखायोमोन नालाय बेखौनो होनोसै दा बेखौ एवै एवै एसे खामफ्रामनो मेजेम गहोनानैहाय उनावहायसो होसनजोबसै आरो खोबहाब एवबाय थानोसै बानलु बब्राजों सामब्राम गुफुरजोंहाय बेयाव देखाबाय ओमफ्राय होबाय संख्रि एसे हालदै पासफुरन मेजेम गहोखाबाय एसे दे दै होनोसै बेदर मोननायनि होखानोसै बेयावनो मोनबाय थादों इस ए नै हाबफा होनसै नो औ दे हाबफा होनानै दु होनसै हाबफा होनग्रोदो संजोबनो मोनासै आइसो संनानै दोननांबाय सासे उन्दुनानैहाय दा जानोसैल' आं जानायखौ रेडि खालामबाय हा नै मैथाजों अमाजोंआ बेयावहाय ओमफ्राय बुट लादो आङो बुट नै लगायनो बानलु सामब्राम संख्रि लाबोखाबाय ओमफ्राय नैबे खांख्रिखला बाथोना बेनो दा लगायनानै लाग्रोसै आङो बेखौहाय लोगोफोर होमबा जानायखौ आङो स्टार्ट खालामनोसै नै दिनै आङो बेबायदि माने मुकबां होयियाबो गोबावथारसिन नालाय दा दिनैहाय जानो सानबाय आरोना नोंथांमोनाबो खायसे खायसे जानायखौ गोबावो होनना बुंदों नालाय आं दिनै जानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै साननानै फैबाय ओमफ्राय दहाय बेनो जाबाय जे आङो दिनैहाय रेसिपिखौ नोंथांमोनजों शेयार खालामजोबनो हायासै मानो होनबा आं संजोबनाय जाखायाखै नालाय लास्टावहाय आइयानो संदों बे मैथा होसननाय मानायखौहाय आङो फिसालाखौ फुननायखायनो ओमफ्राय संनो मोनजोबासै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामजोबनो हायासै आरोना जायखिजाया मैथा अमाखौथ' बयबोआनो जाखायो जाहैबाय ओंखायनो आङो जेबो नंला दे संदो होननानैहाय आं आइखौनो संनो थिनबाय आरो आखायासो आलौ गुलायबाय नै बेखौ सिफ्लेनायाहाय न'नि बानलु बिराद गोरा गोरा जानोसै आङो दा
बे बुटखौ आं बिदि जानो होननानै माबायाखैमोन सोमाखैमोन ओरैनो थाबाय थानायखायसो नै सोमसै जानला मोनला जालाबायनोसै होननानैसो सोमदोंमोन आरो मैया हरावनो दा जानायनि सिगां ओंखाम जानायनि सिगां ओंखाम खुरनायाव नुनायावसो आङो है जानोसै बिदिनो साननानै लाबोबाय र' आं बेखौ एसे साइड खालामग्रोसै नङाबा बिदि लानानै माबा रायलायनो बायो आं लोगोफोर होनबा आंना जानायाबो जोब्बाय जानायखौ फोजोब्बाय आङो ओमफ्राय आङो थोरसिखौ बिदि सिगाङाव लानानै रायलायबाय थानो बायो आरोना नोंथांमोननि सेरावहाय ओंखायनो आङो एसे साइड खालामनानै दोनथ'बाय बेखौहाय ओमफ्राय आङो माने नोंथांमोनजोंहाय बे माबायावनो जानायखौ फोजोबनायजों लोगोसेनो आङो माने ब्लगखौबो एन्ड खालामनो सानबाय ओमफ्राय ब्लग एन्ड खालामनायनि सिगां आङो नोंथांमोननि कमेन्ट्सनि जा कुइसन्स बेखौहाय मोननैसो रिप्लाय होनो सानदों जे सिगाङावबो आं होखांखायोमोन खिन्थु माखासे आगैमोना नायाखैमोन खोमा ओमफ्राय आङो खिथाफिननो सानदों आरोना बेखौनो जे आंनि फिसालाखौ सोंदोंमोन ना फिसालाया बेसेबां इयार्सनि जाखो होननानैहाय सोंबाय थादोंमोन फिसालाया 1 year 8 months जाबाय दा ओमफ्राय मा गामि होननानै सोंबाय थायोना सेरफांगुरिनि सानो आंखौ सेरफांगुरियाव आङो मुख'बाय थानाय जायो नालाय माने सेरफांगुरियाव गारि गाखोहैयो नालाय बेखौनो खायफाया सानो जे आङो सेरफांगुरिनि होननानैहाय आं सेरफांगुरिनि नङा आं कुसुगावनिसो आरो आगैमोन ओमफ्राय आरोबाव सोरबाया सोंहरदोंमोन बाबुखौ नों मा होननानै गाबज्रियो होननानैहाय आङो बेखौ गुलु होननानै गाबज्रियो आङो ओमफ्राय बिदिनो सोरबा सोरबाबो गाबज्रियो गामियावनो बांसिनानो गुलु होननानै गाबज्रिग्रा जाबाय आरोना ओमफ्राय बेनि नाम मोजां दङ आलदानो होनबा लोगोफोर आङो आरोबाव भिडिअखौ फोलावबाय थायोब्ला बिराद गोलाव जाबावगोन मानो होनबा जा आलासिफोर फैनो नागिरदों बिसोरो दाबो फैथ'वाखै दा फैगोन आरोना ओंखायनो आङो नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगावहाय शेयार खालामसै होननानै सानबाय दा होनबा आङो भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं